गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। खुंगा 14थि सेनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिप 2023 मैया जोबलांबाय। क'क्राझाराव जानाय 14 सिनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिपआ जोबनानै थांबाय। बिटिआर खुंथायनि हेफाजाबाव आसाम सकबल एस'सिएशननि बानजायनायाव 3, 4 आरो 5 डिसेम्बर फारियै सानथामनि हाबाफारिजों जादोंमोन। नेशनेल सकबल चेम्पियनशिपआ क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव हादरनि गं 13 रायजोआ बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। बेजों लोगोसेनो बाहागो लाफैयो 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि, एमसिएलए माधव सेट्रि, गुवाहाटीआव थानाय लक्ष्मीबाई नेशनेल इन्स्टिटिउट अफ फिजिकेल एडुकेशननि डियान डक्टर शंकर ज्योति बसुमतारी, एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, बिटिसि गेलेमु बिफाननि सिएसडि सोमदोन बसुमतारी, इन्डियान सकबल फेडारेशननि गाहाय नेहाथारि डक्टर रश्मि व्यास, आसाम सकबल एस'सिएशननि आफादगिरि डक्टर शंकर ज्योति ब्रह्म, आसाम सकबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि अशक गयारी आरो फेडारेशननि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। उदालगुरियाव बिपिएफ दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोब लोबै 2,000निबो बांसिन सुबुङा बिपिएफ दोलोआव जयेन जादों। उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द ब्लकनि सान्थिपुर गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों बिपिएफनि गेदेरथार जयनिं हाबाफारिखौ खुंफुंबाय। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 2,000निबो बांसिन सुबुङा बिपिएफ दोलोआव जयनिं जादों। हाबाफारियाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफ्रा नायगिदिंनो थाखाय आसामनि गासैबो पुलिस थानाफोराव थांगोन होननानै बुंदों डिजिपि बिथाङा। आसाम पुलिस बिथोनगिरि गाहाय डिजिपि जिपि सिंहआ मंगलबाराव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटीनि पानबाजार पुलिस थानायाव दावबायहैयो। खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव जिपि सिंहआ बुंदों गासैबो गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफ्रा नायगिदिंनो थाखाय रायजोनि गासैबो पुलिस थानाफोराव थांगोन। आंहा आंनि बिबाननि सिङाव 8 पुलिस थानाफोर दं आरो दिनै आं नायगिदिंनो थाखाय पानबाजार पुलिस थानायाव थांबाय। डिजिपिआ फोरमायदोंमोन दि बिफाना पुलिसफोरनि थाखाय अरायथा थानायनि राहा खालामनो सानगासिनो दङ। बेजों लोगोसेनो बुंबावोदि गोजाम बायफ्लेलांनाय बिल्डिंफोरखौ सिफायनाय आरो बेफोरखौ गोदान न' लुफिननायाबो जागासिनो दङ। बे समावनो बिथाङा पुलिस थानानि बिबानगिरि मावख'गिरिखौ जब्द खालामजानाय गारिफोरखौ गुबुन जायगायाव लांनो बिथोन होदों। जिपि सिंहआ खोथा होदोंदि बिथाङा पुलिस मावथिफोरनि अजदफोरखौ खोनासंनानै जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन होननानै। बर'नि गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि दतमा बाथाबारियाव थानाय रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि मांखरसालियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सामलाय आफादनि जुथाइ बानजायनायजों 4थि रुंसारि सानजों लोगोसे खन्थाइ सान फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समावनो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ आद्रा जौथाइसिम बिरहोयो आफादगिरि डक्टर सुरन नार्जारिया। रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बाउजिनो अनजालि बिसि कौशलिया ब्रह्म आरो फिसाज्ला रिपन्जय ब्रह्मआ हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै खन्थाइ आवरायनाय आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सायाव सावरायमेल लानाय जायो। बे हाबाफारियाव गोबां माननि आलासि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफ्रा बाहागो लायो। चेन्नाइ सोहोराव बोथोरनि अलखद। अखा हानायनि जाहोनाव चेन्नाइ बिरखं गाथोना बन्द जानायनि उनाव गं 550 इन्डिग' बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादों। चेन्नाइ बिरखं गाथोना मैया बिरखं गाथोनाव दै जमा जानायनि उनाव गावसिनि रानवेखौ बन्द खालामदोंमोन आरो गासैबो बिरखंफोरखौ बन्द खालामदोंमोन। अपारेशनफ्रा दा जागायफिनबाय। मख'नो गोनांदि बलिउडनि सुपारस्टार आमिर खानाबो चेन्नाइआव थाबथाना दंमोन। दायो बिथांखौ रैखाथियै बोखांनाय जाबाय होननानै बे समाव मिथिनो मोन्दों।
नोंथांमोना मबाइलनि गेजेरजों न'आवनो थानानै दसे सम होनानै अनलाइन बिजनेस मावनो गोसो दंब्ला थोंजोङैनो 7086858977 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा 3 बोसोर जानो बारा गोबाव सम गैलिया। बे 3 बोसोराव प्रमद बर' सोरखारा रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय मा बिथांखिफोर होनो हाबोदों बेफोरखौ लानानै 2 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 9 डिसेम्बर गुबुन गुबुन भिसिडिसिफ्राव रायजो राजाफोरखौ लानानै सावरायमेल खुंबोनाय बायदियैनो दिनैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि भिसिडिसि नब्लाङाव मोनसे सावरायमेल खुंफुंनाय जायो। बे सावरायमेलखौ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि बिथाङा बेखेवनानै होयो आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मोनसे भिडिअनि गेजेरजों आथिखालनि बिटिआर सोरखारा मा बिथांखि फोसावनानै होबोदों बेखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनानै होनाय जायो। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा 3 बोसोराव रायजो राजाफोरनो गासै 38 बिथांखिफोर होनो हादों होनना इएम रेवरेवा नार्जारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। चिरां जिल्लानि निसिमेयाव इउपिपिएल दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। दिनैनि साना थारैनो जोबोद गोसोआव नांथाव सान। रायजो राजाफ्रा बिटिआर सोरखारनि गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ बजबबाय बे रोखा जाबावबाय होननानै बुंदों इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। दिनै चिरां जिल्लानि निसिमा बियाबनिफ्राय खमैबो 2000सो बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव जगदान जाफैदों। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर', एमएलए जयन्त बसुमतारी आरो इएम रन्जित बसुमतारी नुजाथिनायाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि हेफाजाबजों दिनैनि हाबाफारिया गाहामैनो जोबलांबाय। गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ रायजो राजाफ्रा बजबनानै जोंजों अरायबो हेफाजाब होगोनखौ बे समाव आं फोथायबाय होननानै इएम रन्जित बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। खोला भारतआव बोथोरनि गिलु बालु खैफोद। साइक्लननि गिथावना महर। दासिम 7 सुबुंनि जिउ खहा। एनडिआरएफ आरो एसडिआरएफ हानजाफोरखौ रैखाथिनि थाखाय थिसननाय जादों। बोथोरनि थासारिखौ लाना मंगलबाराव चेन्नाइ, कान्चीपुरम, चेंगलपट्टु आरो तिरुलुराव मोनसे सोरखारि बन्द फोसावदों। बारहुंखानि जाहोनाव चेन्नाइआव दासिम 7 सुबुंनि जिउ खहा जाबाय। चेन्नाइआव लामाफोर आरो दरजाफोरा गासिबो लोमसावजाबाय। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरनि सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव लांनाय जादों। सोरखारि नङि कम्पानिफोरखौबो मावफारियाफोरखौ न'निफ्राय खामानि मावनो बिथोन होनाय जादों। खैफोदाव गोग्लैनो हागौ बारग' एनडिएफबि बिथांमोना। थांनाय 2014 मायथाइयाव चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलाव एनडिएफबिआ प्रिया बसुमतारीखौ बुथारनायनि फोरमान लानो थाखाय काजलगावआव थानाय जिल्ला बिजिरगिरिनि बिजिरसालियाव नुजाथिदों। निउज लाइभ खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि शेख जरिर हुसेना। प्रिया बसुमतारीखौ बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय बिजिरनाया काजलगावआव थानाय जिल्ला बिजिरगिरिनि बिजिरसालियाव सोलिगासिनो दङ। खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि शेख जरिर हुसेना दिनै बेवहाय साखि होनो फैदों मानोना बे जाथाया निउज लाइभआव फोसावजादोंमोन। गागि उकिल बिजन महाजनजों लोगोसे गाहाय मावफुं सुजुगिरि शेख जरिर हुसेनाबो दंमोन। गागि उकिल बिजन महाजना बुंदोंमोन दि जायफोरा बे अनागारि बुथारदों बिसोर आयेननि गेजेरजों गोरा साजा मोननो हागौ होननानै। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।